kali muda tikra nulis welcome back to Manisha ya pani yere yo thabala thabai to dayo khauri gudai जों दायो रेलि खालामनो थांनो नागिरदों ओंखाम खांबाय गासिबो नै दे खांजोब्बाय बाबरे सुन्दरि साबै आं देखायना होनानै आरो जेबो जाया नोंखौ दानना होगोन नै सासे सुन्दरि आं आरो माबा बिहामजो आङो जाबाय मा खालामगोन आङो मैगं खागोन बे आरो आं मैगं खागोन ओमफ्राय बै नै बियो माइ हागोन ओमफ्राय नै बियो ना गुरगोन ओमफ्राय बियो ओंखाम लांगोन हुआनो हालेवनायनि आंना हिन्जावानो जाबाय ओमफ्राय नै बियो मोसागोन बैसागु मेथाइ खनगोन नोङो मा खालामगोनलाय मोसागोन आङो गांजेमा खावरि मोसाग्रासो आं दिनै गांजेमा खावरि जाबाय नाव ओइ नै सोरखौबा नुगासिनो हेल' सोरमोनलाय सिनायखायो ओइ नङा माबायदि नुदों जोंखौ देलायखांबाय बिसिनाव मालाय भिडिअ लागासिनो खावसे दाबो जायाखै बिराद लेट माने बिराद बुरजा ना दुगैनाय देलायनाय बिराद खस्थ' जायो आरोना जमानो Hello guys. kali moday berbaidi nuduh जोंखौ ना देलायनायखौ फोटा गिदिर ना वाव दासो मोजां देलाय भिडिअ लादो गावखौबो नुगोन होनबा आङो आलासि जागासिनो खाबार गोजान आङो बिथांमोना मा जाहैनो नागिरदों दायो जुमाय लोंहैनो नागिरदों नामा कनि दावदै हारसायाव बुङो कनि बर' बुङो दावदै माबा ब्रेकफास्ट दावदैसोनो जाले ada आंखौ बोरै नुदों गावखौ नायनो लुगैयो नामा आंनि दखान ओंखाम जानो अमाने ब्रेकफास्ट खालामनो थांनो नागिरदों जि गोबावनि उनावसो दिनैसो आयै फिथरखौ सफैबाय जों दायो breakfast kamsi ana obe iya Jangan dami flag hosting Ini dia play hosting sana kita. Bisa Nicholas ni Arabia. Those callers who have not brought their RNN, please come forward. Thank you. Desde Nicholas ni biasa Nicholas.
Ayo. Ang si video lan lu dah. Isirku. Habur जानायखौ. Ya. Ayo, ना गुरग्राया. हाबुर ना गुरनायाव नाङालासिनो फुंगोरलायनायसो. बांद्राय इदिफोर बारलाब नाङा पातला फोर माहाय माबा जायालै बियो मानो खबा नायना सोरबा खांख्राय खननायमोन ना बिग्रा धरिसे खननायमोन आरो नाया दे गांजेमाय खावरिखौ बुंखा आंनिखौबो खर'खौ खानांगौमोन आब' आंनि खर'खौ खाना हैखौ कावै मासें मास goreng mas मैगं खानाय आरो कियासे खर'खौ दख'नाजों खानायाव जालाय इले खबायाव सांना काटि मैगं खानायाव खर' खायोना ओंब्रा गोथां नाकाटि गांजेमाया गलांगोन होननानै नालाय उद्रा नङा ओइ जा माइ गायनाया ओइ थिं नायनानै देखायलायनानै मिनि ओइ बुरा फुंथारबाय दे आं हाय नाकाटि समायना ओइ अख्रांआव दं र' आंनि जियाव नांगोनलै मा हालौग्रा गैया दङ बादारिजों बन लाग्रा नांगौनो हालौग्रा नङालै आंनिया जाबाय आंना मोनथिया आं फुननो हानाय नङामोन मोजां जादों आं मैगं खानाय लानाया गगोन ना थरल' गलांगोनसो नोंनिया मायावमोन मैगं खानाय मैगं खानाया इहा मैगंखौ होखादो दै मा मैगं मोनदों होनबाथाय थास' बिथं बुङोना थास' बिथराय बुङोना माबा हा थास' बिथराय ओमफ्राय दिंखिया बेफोराव मोनसे ओमफ्राय आरो ओरैनो जाला माला बुंना हो थास' बिथरि बिथराय दिंखिया थास' बिसं ना बिसं थास' बिसं ओइ पिंक सिस्टेम ना नामा बेखौ पिंक सिस्टेम ना आबादारिफोर जोंनियाबोथ' बेनो दाबायलै जों खैबार फैगोन जिब्लङावनो मारै गायो होमबालाय आंलाय बोरै होगोन ना आर'नाइया फैबाय आर'नाइ बन्द' खालामनांगौसो ना खाहैनांगौसो बनसिनग्रा बादारि बिहा लावखार गथ'नै नाहरलाय लावखार ओमफ्राय बैहा नै माइ बानग्रा बेनिफ्राय हाय ना गुरग्रा खोन्थालाय नाहरलाय नाया बेसे मोनखो नायनो नाखौ नै मैगं खाग्रा मा मैगं मोनखो आयै मैथा ना सारग्रा नै ना सारग्रा ओमफ्राय गैलानो माथो जोंनिया ओंखाम हैग्रा बादारि दङ बे जोंनि कलेजनि ओमफ्राय नै बेफोर गावबागाव कलेजनि लाइनाव थानांगौ दे थांबाय थानोसै दायो लाइनाव थानांगौ मबाइल बानायनो मोना नालाय र'
नै आंना मैगङा खानानै मोनबाय लावखारा जों गोसो थानांगोन दा बादारिया जाबाय ना ओमफ्राय आरो मैगं खानाया लावखारा Ayo balik ke Padang ini lah saudara itu cara ini. नै ओमफ्राय दायो रेलि खालामखांनानै जामेंबाय आरोना ओमफ्राय दायो रुमसिम थांनानै फ्रेस जानायनि उनाव ओंखाम जाफैनोसै ओमफ्राय आरो बेनि उनाव एकटानिफ्राय प्रग्राम दङनो दायो माबा गोदोसै नै रेडि खालामग्राफोर एसे बिसोर गासिबो रेलि खालामग्रा ना गावबागाव टपिकनि सायाव हाबबाय दा प्रग्रामा स्टेजआ बै आरो ओमफ्राय जों दायो नै बिथिं थांनोसै रुमाव फ्रेस जानानै उनाव नै ओइखिनियाव ओंखाम जाफै बोरैबा सोमहाबनाय बायदि मोनजोबखाबाय नै गोसोम गोसोम जाजोबखाबाय ओइ थाबायनो हाला आथिङानो थिफुजोबसिगोन इमान नै पाक्कायाव थाबायनानै थाबायनो हाला इमान गुदुं मा दसे आरो दा प्रग्रामखौ देखायबावनोसै नायलांबाय थादो जोबजासिम फ्रेस जाखांनायनि उनाव ओंखाम जाफैनोसै ओंखाम जाखांनायनि उनाव दसे थानानै उनाव प्रग्राम जासिगोन ओमफ्राय जोब्बाय आरोना दिनै प्रग्रामा ओमफ्राय गाबोन स्टार्ट खालामफिननोसैलाय थ' नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय दायो अडिट'रियामाव माबा नायनो फैदों मोसानाय खाट्टाक मोसानाय बे मासि खोमसि